मोनसे राजनीतिक हान्जाया सोरबा सासे व्यक्तिखौ नायनानै पाब्लिकफोरा रायजो राजाफोरा सोनारा। सिगांनि इलेक्शनफोराव बे फाथाबारि उगुरनि जोंनि साधारन रायजो राजाफोरा बोराबनानै बिपिएफनो भट होआखै। बिपिएफनि गेजेराव एसे गावजों गाव बोराबलायनायनि गेजेरजों माखासे मनमालिन्य दिनैहाय जानानै दिनै बिथाङा बिपिएफखौ गारनानै थांनो गोनां जादों। 15 बोसोर मिनिस्टार जानानै बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांदों। बेहाय बिथाङा बेसेबां मानसिखौ लांफानो हादों? बिथांनि जितु राजखान्थिनि जितु पपुलारिटी बियो जोबलांबाय। बिपिएफखौ बै समावहाय मा खालामदों मा खालामाखै बेबायदि नायखोमालायग्रा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि बिपिएफआवहाय जइन जाबाय। दिनै जोङो निसिमा ब्लक बिपिएफनि फ्राय जानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। मैयासो जितु बारग' सासे बिपिएफनि जोंनि एक्स मिनिस्टार सनम ब्रह्म बिथाङा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जितु जइन जानाय बिनि बागै जोङो फंनैसो बाइट होनो सानदों। बिनि सिगां जोंनि गेजेराव नुजाफैनाय समनि रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम ब्लकनि जानानै साबायखर बावनाय थाबाय। दा जाहैबाय जे जोंनि जितु गणतान्त्रिक जितु हादोर बे गणतान्त्रिक हादोरनाव बयहाबो राजखान्थियाव मोनसे राजखान्थि हान्जाखौ नागारनानै मोनसे राजखान्थियाव हाबनायनि मोनथाया बयहाबो दङ। दा बे हिसाबै बिथांनि बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांनायनि सायाव जोंहा बारा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जों सानो बिथाङा मोनसे खैसोराव गोग्लैदों जे दिनै बै समाव बिथाङा एसे बांद्रायै बिजेपिखौ बांद्राय बखिनानैबो लादोंमोन आरो बिथाङा गावनि जितु राजनीतिक केरियार नङाबा बिथांनि जितु 10 बोसोर जितु मिनिस्टार जालांनाय बेहाय गोबां बिहा धन सम्पति बिहा खामायदों। दा बिनि सायाव माखासे बिथाङा राजखान्थि हिसाबै बिथांखौ आंनि मोनदांथियाव बिथांनिसिम प्रेसार फैदों। बिनिखायनो बिथाङा नैबे समायाव बिपिएफखौ आगारनानै इउपिपिएलआव हाबनो गोनां जादों बेखौ जों सानदों। आरो जोङो बुंनो सानबावदों जोंनि निसिमा ब्लक बिपिएफनिफ्राय बिथाङा जेब्ला मिनिस्टारमोन बे समाव जोंनि बिपिएफखौहाय ब्लक जोंनि चिरां जिल्लायाव मोनब्रै ब्लक दं। बे मोनब्रै ब्लकआव बेसेबांफोर प्राइमारिफोर दं मोनफ्रोमबो प्राइमारियाव बिथाङा 3 कौटि करि WPT स्किमनिफ्राय हमनानै होदोंमोन। बे WPT स्किमखौहाय बिथाङा मावफुंना होनो हायाखै। बिनिखायनो बे मोनब्रै ब्लकनि सिङाव थानाय जेरै जोंनि निसिमा ब्लक बिपिएफआव 10टा प्राइमारि दं। बे 10टा प्राइमारियाव 3 कौटि करि स्किम बिथाङा हमनानै बेबायदि प्लेन एस्टिमेट बानायनानै स्किमखौ माने खामानि मावनो बिथाङा मावहोदोंमोन। नाथाय बिथाङा बे खामानिखौ मावफुंना होनो हायाखै। दा बिनिखाय जोंनि बे मोनब्रै ब्लकनि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो बिपिएफनि प्राइमारिफोरा गोबां ऋणजों गोदोनानै थादोंमोन आरो बिनिखायनो बिपिएफनि ब्लक प्राइमारिफोरा खामानि मावनायाव गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन। आरो जोङो थांनाय जितु गावनि जितु एमएलए इलेक्शन बे एमएलए इलेक्शनाव जोङो प्राइमारिफोरखौ खामानि मावनो थाखाय जों मोजां बिथोन होनो हायाखै। दा बेनिखायनो बिथाङा थांनाय जितु गावनि जितु विधान सभानि जितु एमएलए इलेक्शन बे इलेक्शनाव बियो जेननो गोनां जादों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि बारग' मन्थ्रि बा बिपिएफनि गागि दैदेनगिरि सनम ब्रह्म बिथाङा मैया इउपिपिएलआव जइन जाबाय। बिथाङा जइन जानाय समाव गावनि बिबुंथियाव बुंदों सनम ब्रह्मआ बिपिएफ नागारनाय लोगो लोगो बिपिएफ हानजानि हिमग्लबिना 5% जाबाय होनना बुंदों। बेयाव मा फोरमायगोन? आच्छा हिमग्लबिना 5% जाबाय होनना बुंदों। नायनोसै आङो बुंगोन जोंनि ब्लकनिफ्राय जोंनि निसिमा ब्लक बिपिएफनिफ्राय बिथांजों दा सम बिपिएफआव थाबाय थानाय स्ट्रं मावथिफोरा रावबो थाङाखै आरो जोंनि निसिमायाव बिथांखौ मोजां मोनखालियामोन। बिथाङा
गोबां जोंनि गेजेराव माखासे खामानि मावनायाव गोरोन्थि खालामलांदों, थगायदों पाब्लिकफोरखौ। जे नैबेवहाय जोंनि खैलामैला बाजारनिफ्राय सोनाबथिंजाय मोनसे परबतिपुर होननाय दङ। बे परबतिपुराव बिथाङा जेब्लानाखि इलेक्सन सफैयो अब्ला बेहाय जिसिबि माखासे इन्सट्रुमेन्टफोरखौ लाबोनानै दलांखौ बानायनो होननानै दोनफैयो आरो इलेक्सन जोबबा लानानै थांफिनो। खननै इलेक्सनाव बिथाङा बेबायदि खालामदों, फाउन्डेसन खालामदों, बेनिफ्राय बे खामानिखौ मावफुंखै। बेनिखायनो सिगांनि इलेक्सनफोराव बे फाथाबारि उगुरनि जोंनि साधारन रायजो राजाफोरा बोराबनानै बिपिएफनो भट होआखै, बेबायदि दुखु मोननानै थादों। आरो जे मोनसे राजनितिक हान्जाया सोरबा सासे बेक्तिखौ नायनानै पाब्लिकफोरा रायजो राजाफोरा सोनारा, रायजो राजा सोनारो मोनसे राजखान्थि हान्जानि बिनि जिथु लक्ष्य उद्देश्य नैबेखौ नायनानैसो रायजो राजाफोरा पार्टियाव हाबनानै थायो आरो पार्टिजों नांनानै थायो। जे बिथाङा जिथु बिपिएफआ गाव थांनाय लोगो लोगो जिथु बिपिएफनि जिथु हिमग्ल'बिन बियो 5% होननानै बुंदों। बियो गावनिसो खोथा। गाव जे मैया सासे 10 बोसोर 15 बोसोर मिनिस्टार जानानै बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांदों, बेहाय बिथाङा बेसेबां मानसिखौ लांफानो हादों। बेयावनो जों मिथियो जे बिथांनि जिथु राजखान्थिनि जिथु पपुलारिटि बियो जोबलांबाय। आरो आं बुंनो थाङोब्ला बिथांखौ जोङो ब्लकनि हिसाबै आङो गोबां मेसेजनि गेजेरजों सारखौ आङो खावलायदोंमोन, नोङो थांनो नाङा। आरो सिगांबो बिथाङा बे जिथु 3 बोसोर 4 बोसोरानो जाबाय हाबसोनानै थानाय। दा बे बेलायाव बुंदोंमोन बिथांखौबो, बिथांजों जों रायज्लायहैनायावहाय जों बुंदोंमोन जे नोङो ओंखारदो, सम सम ओंखारदो। नाथाय बियो मानियाखै, हाबसोनानै थादों। दा फैयै फैयै बेबायदिनो बिपिएफनि गेजेराव एसे गावजों गाव बोराबलायनायनि गेजेरजों माखासे मनमालिन्य दिनैहाय जानानै दिनै बिथाङा बिपिएफखौ गारनानै थांनो गोनां जादों। थांनाय जिथु दैज्लां बोथोर, थांनाय दैज्लाङाव इसिबां दैबाना जादोंमोन। ओरै खुंख्राजरा, नांगलबाङा, मालिबिथा आरो चिरांदुवार बेफोर जायगायाव दैबानाजों रायजो राजाफ्रा खुख्लाब जानानै शिबिराव थानो गोनां जादोंमोन, केम्पफोराव। नाथाय बिथाङा 10 बोसोर मिनिस्टार मावनानै एक्स जानानै थानाय, जे बिथाङा बै समाव रायजो राजाफोरनो एसे रायजो राजाफोरनि दुख दरसा जानानै थानायाव बिथाङा आगान हैनानै रायजो राजाफोरखौ एसे नायनांगौमोन। बिथाङा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय समाव माइरं मुथासे माबा मोनसे जाग्रा मुथासे बिथाङा खुनु सिभिलफोराव खुनु रेसनबो हैयाखै आरो थांनायबो नुनो मोनाखै। नाथाय जोंनि सिमा ब्लक हिसाबैहाय जा हायो गावनि दंनायनिफ्राय जोङो एसे एनै खांलायनायनि गेजेरजों जोङो राननानै होदोंमोन। दा बेफोरनि गेजेरनिफ्राय जोङो एसे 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 बिथांनि जिथु राजखान्थिनि जिथु पपुलारिटि बेखौ जोङो जोबलांनायखौ नुदों। आरो रायजो राजाजों खाथि सोमोन्दोआ बेखौहाय जों जानलांनायखौ नुनो मोनदों। बिथाङा थांनायनि उनाव जोंहा साबसिनसो जादों। बिथाङा गोबां जोंनि रायजो राजाफोरनो गोबां बेबायदिनो खामानि मावनो थाखाय प्रतिश्रुति होयो, हब' हब' हल' होनो। आरो रायजो राजाफोरनि जिथु लुबैनाय हास्थायनाय बेखौ बिथाङा मावफुंनानै होआखै गोबां खामानिफोरखौ। दा बेनि गेजेरजों जोंनि फिल्डनि जिथु जोंनि नुनाय रायजो राजाफोरनि जिथु बुंनाय बेफोरनिफ्राय जोङो जे बिनि थांनाया मोजांसो जाबाय बेबायदिसो दिनै रायजो राजाफ्रा बुंदों। आरो जोङो दिनै नुबाय थादों जोंनि बिपिएफनि जिखिनि राजखान्थिनि जिथु पाब्लिकफोरनि गेजेराव जिथु आजावनाय, दिनै मोजां सम मोजां जोङो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ जोङो दिनैहाय साबसिन जोङो मोननो हादों। लोकसभा बिसायख'थिया फैगासिनो दंसै। दा नोंथांमोननि प्राइमारिया भट होनो थाखाय बेसेबां थियारि? दाथ' जोंनि प्राइमारिफोरा गासैबो थियारिजोब। जों नंखायखौ बुङा, जोङो 10टा प्राइमारि दं। 10टा प्राइमारिनि गेजेराव जोङो 7टा प्राइमारियाव अलरेडि उइनियार, 3 प्राइमारि दं बेहाय 50-50। जों बबेबा प्राइमारि मोननायाव जों एसे जेननो हागौ नै दासिमाव। आरो जों नाजाबाय थागोन बे 3 प्राइमारियावबो जोङो उइनार जानो थाखायहाय।
दा जोङो ओरै पाटाबारि उगुरि दिनै गोबां इउपिपिएल कत्तर इउपिपिएल बिपिएफखौ नायखोमालायग्रा बिपिएफखौ बै समावहाय मा खालामदों मा खालामाखै बेबायदि नायखोमालायग्रा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बिपिएफआवहाय जइन जाबाय बिथांमोना गावसिनि बै समनि भुलफोरखौहाय सिखार लालायनाय बेबायदिबो जादों दा बिनिफ्राय जोङो मोनथिनो हायो जे जोंनि बिपिएफनि फिल्डआ आवगायनिफ्राय दा साबसिनसो जाबाय। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।